मोनसे फिसा कल रेकर्ड भाइराल मोनबावदों रायजो राजा नोंथांमोन गिबियाव नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो लोगोसे बे कल रेकर्डआ सोरबा जोंनि दानि बे सरकारनिनो सोरबा AMCLA नि भइस सोरबाफोर जुदि सिनायदोंबा हमदांनानै लानो नाजाबानो जाबाय। नोंसोर क्लियार लाग्रो। मेगाजिननि फैसा बिनाथ' सिगनेल बिदोंमोन ना बिसोरो। सिगनेल बिदोंमोन ओमफ्राय आं हानाय नंला हरबाय आं डाइरेक्ट नों इउजियावनो 10 बिदिबालाय आंनो सिगनेल मानो हरलायनांगौ। ABSU अल बड' स्टुडेन्ट इउनियन लोगोसे बे ABSUआ जोंनि गासै बर' फिसाफोरनि थाखायनो लोगोसे गासै बर' फिसाफोरखौ लानानै दानानै होजानाय मोनसे माहारियारि आफाद लोगोसे बे आफादखौ दादों आरो सोर दादों आरो बे आफादनि सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया मा जेरावनोखि दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाजानाय आरो जा गालांनाय सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि दिनैनि समाव दानि ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा मोनसे कल रेकर्डिं भाइराल बे भाइराला एसेबांबो जोङो इजि लाजाया लोगोसे दिनैनि समाव बायदिसिना खोथाखौ जों बुंनाय नुनो मोनदों बे कल रेकर्डिंनि सायाव टेक्न'लजिकेल माबाफोर इडिट थानो हागौ नामा इडिटबो थानो हागौ बेनि सायाव बायदिसिना टट' खालामगोन बायदिसिना एसेबां थार्ड क्लास बाथ्रा आरो जोंनि हारिनि थाखाय जोंनि हारिनि जेसेबांफोर जेंना दं बेवहाय ABSUआ जोंनि हारिनि थाखाय मोनसे आफादखा ABSUआ अराय सम मावलांबाय थाखागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उननिफ्राय जेसेबांखिनि ABSUआव बिबानफोर लाबोदों बायदिसिना नङा बायदिसिना बिथिंसेयाव एसेब्लाबो बोरैबा माने बाथ्राफोरखौ खोनाबोबाय थानो मोनदों। नै दा दिनैनि स्टेजावबो दानि ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जिथु कल भाइराल आरो बिथाङा गावबो मिथिबाय गावनि जिथु कल भाइराल जादों बिथाङा गावबो मिथिबाय जोंनि ABSUनि माहारियारि आफादनि आफादगिरि जानानै बेफोरबायदि सिस्टेमनि आन्दोयै बाथ्राफोरखौ जों दिनैनि समाव खोनानो मोनबाय बायदि ABSUनि सोरबा सासे बिबानगिरिया ABSUनि पावारखौ लानानै आन्दोयै सिरियै माबा मोनसे गावनि बेनिफिट्सनि थाखाय खामानि मावबाय दं नामा आरो जुदि जों बेखौ हमदांनो हाखानानैब्लाबो जों गरसे गरनै मुलाम्फानि थाखाय बैफोरबायदि मानसिखौ थुलुंगा होनाया जोंनिसो बांसिन गोरोन्थि। दिनै जोङो गावबागाव मेगनजों गावबागाव खोमाजों जों खोनानोबो मोनखाबाय आरो दिनैनि समाव जों हमदांनोबो हाखाबाय जेब्ला जों हमदांनो हाखाबाय जेब्ला जों खोनानोबो मोनखाबाय अब्ला दिनैनि समाव माथोबाव दिनैनि समाव माखासे जायफोर बाथ्राफोरखौ जोङो दिनै गोसारलाबाय थानाय जों नुनो मोनदों बैफोर जिथु बाथ्राफोर आंनि नोजोराव दिनैनि समाव ABSUनि माखासे संबिधाननि बाहेराव थांनायखौ आं दिनैनि समाव नुहुरदों। जोंहाबो बुंनो हानाय मोन्थाय दङ मानो होनना बुङोब्ला जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि आफादफोर दङ बैफोर आफादफोरा साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानै दाजानाय मोनफा आफाद। दा दिनैनि समाव जायबायदि बाथ्राखौ जोङो खोनानो मोनदों जाहाथे इयुन जोलैयाव जोंनि फैबाय थानाय माखासे लाइमोनफोरा बे लामाजों जेन खारफानो चान्स मोना। दा दिनैनि समाव दानि ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जिथु कल भाइराल बे कल भाइरालाव जेसेबांखिनि बाथ्राफोर बुंलांदों बैफोर बुंलांनाय बाथ्राफोरा जुदि ABSUनि दानानै दोननाय संबिधाननि बारगा जुदि जादोंब्ला ABSUनि दानानै दोननाय माखासे आयेननि जुदि बारगा जादोंब्ला आंनिया सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा हानायमानि थाबैनो दिपेन बर' बिथांखौ ABSUनि आफादगिरि बिबाननिफ्राय एंगारनांगौ लोगोसे बिथांनि जायगायाव सोरबा सासे गोदान मानसिखौ फज'नांगौ सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा। NDFBनि जेंना माने जोंनि बर' हारिनि जेंना बेखायनो सिदा थोंजों बाथ्राया मा जेसेबांखिनि जोंनि हारियाव जेंनाफोर दङ बेफोर जेंनाफोरखौ जों गासै बर' फिसाफ्रानो रुजुमनानै जों मावलांखानांगोन। थिग बेफोरबायदिनो ABSUनि जिथु थांखि आरो सानस्रि सोदोमस्रि जायफोर नेमफोर बेफोर माखासे खामानिफोराबो अरायथा गोथां जानानै थागोन। नाथाय ABSUनि दानानै गालांनाय माखासे रुल्स आरो संबिधानफोरखौ सोरबा बायदि मानसिफोरा ABSUनि बिबान लानायनि गेजेरजों जुदि क्रस खालामनो सानदोंब्ला बैफोर मानसिफोरखौ नोजोर होनानै बै बिबाननिफ्राय डाइरेक्ट बेखौ आउट खालामखानांगौ। माखासे ओरैबायदि मानसिफोर दङ जायफोर मानसिफोरानोखि ABSUनि आनसलिक लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल लेभेलसिम बिबान मोनखांनायनि उनावहाय ABSUनि माखासे पावारखौ गावनि बेनिफिट्सनि थाखाय बाहायबोनाय जोङो मानसिबो नुदों। नाथाय जोङो
समनि आरो थासारिनि थिननायाव जों रावखौबो सोंखारिबोआखै। जों गावजों गाव सोंखारिलायबाय थानायनि मा जानो जेबो मुलाम्फा गैया सानोमोन। बैफोरबायदि मानसिफोरा बबेबा नङा बबेबा मोनसे समाव चेन्ज जागोन, नाथाय बै सिस्टेमनि मानसिफोरा मालाबाबो चेन्ज जाया। आरो दिनैनि समाव बै बायदि सिस्टेमनि मानसिफोरा 80% लिडारनि पलिटिकेल लिडारनि बिबानखौ मोननानै दङ। आरो जोंनि हारिनि जेसेबांखिनि साननो गोरों क्वालिफाइड क्वालिटि गोनां बर' फिसाफोरासो दिनै ओरैनो गोलैसोजोबनानै दङ। दिनै माखासे भाइरालखौ जों गोदानै गोदान नुनो मोनगासिनो दं। बेनि गुबै आरो गुदि जाहोनानो जाहैबाय मा, बिथांमोना मोनसे समाव मोनसे स्टेजाव रानलायनानै जाबोबाय थादोंमोन। नाथाय फैयै फैयै बिथांमोना दिनैनि बे स्टेजाव मा, जायखिनि गरसे चक्लेट मोनदों बे गरसे चक्लेटखौ मा खालामदों, सोरबा सासेया हारसिंनो जादों, लोगोसे बै माखासे मोनजायाखै। बे बिथिंनि बेलायाव बिसोर गावजों गावनो मा फाइट जादों। फाइट जानायनि बेलायाव बिथांमोना मा, साला नोंसो आंजो बिजि नोंनिखौ नै होनोसै, नै बेफोरबायदिसो जों रायजो राजाफोरा माने मिन्थिगासिनो दङ। मिथिबावगोन, बेफोरबायदिनो मिथिबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन, नेनानैल' था समखौ। लोगोसे जों जायखौ मिथिगोन आरो जाय मानसिया जोंनि समाजनि नेमखान्थिनि बारगा माखासे बाथ्राफोर बुंनायखौ जों जुदि नुदोंब्ला, बे मानसिनि बाथ्राखौ खोनासंनायनि अनगायै बिखौ जोङो माबाफोर जुदि बिबानाव दंब्ला बे बिबाननिफ्राय बिखौ डाइरेक्ट किक आउटसो खालामखानांगौ। डाइरेक्ट बे बिबाननिफ्राय बिखौ आउट खालामना दोनखाथारनांगौ। रेसपन्स होनाङा बेफोरबायदि मानसिखौ। आरो बेफोरबायदि मानसिया खालि धोन मानि रांनि उन उनल' खारफाखायो। बे नोंनि आंनि रावनिबो बा न'खरनि गावनि बिदा फंबायखौ बेफोरबायदि मानसिफोरा सिनायबावा। बिसोरनो खालि नांगौ रां, खालि धोन, गावनि इमेजखौ हाइलाइट खालामनो मोनबानो बिसोरा माने सेटिसफेक्सन जायो। 2020 निफ्राय जोंनि माखासे ओरैबायदि लिडारफोर दङ, जायफोर लिडारफोरानोखि आननन पलिटिकेल पार्टिफोरनि सिंजों खामानि मावबोनानै बेसेन लानानै फैबाय दंखायोमोन। दा दिनैनि समाव जों डाइरेक्ट बुंनो हायो, BJP बायदि मोनसे पार्टिया जोंनि BTC आव एसेबाबो दिनै गोहोम खोख्लैनो हादों। आरो बेनि गोरोन्थिया सोरनि? बै जोंनि हारिनिनो साब्रै साबासो ना फैसाजों सुजाग्रा मानसिफोरनि थाखाय बेफोरबायदि गोरोन्थिया दिनै जानानै थांबाय। नाथाय 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायनि समाव बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया गोहोम खोख्लैनो हादोंमोन ना? हायाखैमोन। साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन एसे। आरो जाय लिडारानोखि जागायजेननाय समनिफ्रायनो खुनु मोनसे सिस्टेम गैया, गासैबो माने एभ्रिथिं गुलाय गुजाय मोनसेबो माने सिस्टेमेटिक गैया, अब्ला बेफोरबायदि लिडारखौ जोंनो नांगौ ना बै 17 इयार्सआव गावनि जोंनि गासै बर' हारिनि माखासे सेन्टिमेन्टफोरखौ लानानै पलिटिकेल फिल्डआव स्टेन्ड खालामबोनाय लिडारखौ जोंनो नांगौ? बुं रायजो राजा नोंथांमोन। मोनफ्रोमबो खामानि बिथिंनि सायाव आलाय सिलाय बायदिसिना दान्थे बिदान्थेखौ जोङो दिनैनि बे स्टेजावबो खोनानो मोनगासिनो दङ। अब्ला नाय, बांद्राय जुदि आलाय सिलाय गोनो गोथो थासारिखौ जों नुबाय थादोंब्ला मोनसेल' बाथ्राखौ जों हमदांनो हायो, बेवहाय बिसोरहा आन्दोयै रांनि गुन्दुगुल जाबाय दं। आरो बैफोर थासारिखौ जों दिनैनि समाव सानफा मोनफा खोनासंलांबाय थानो मोनगोन रायजो राजा नोंथांमोन। दिनै नङा गाबोन नङा समफोर खोनासंनो मोनथारगोन।